फैबाय नै आलु बर'आ एकदम धामाका भिडिअ लानानै आरोखि नायलांदो नोंथांमोना जों ओरैबायदि जायगायाव फैदों दिनैहाय एकदमबारे नायबाबो अहायि जायगायाव अरुणाचल प्रदेश एकदम हाजो थिखिनियाव बेरायनो फैदों जों मिथिबायना ओरैबायदि खांख्राइबो ओंखारलायो नैहाय ओइ खुगायाव सालायाव अरजाबासो गम मोनगोन लोगोफोर जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां दिनैनि भिडिअआ माथो धामाका जागोन आरोना मोजां मोनोबा साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामना होब्लानो जाबाय जों स्कुटि लाना फैदों बिराद गोजौ हाग्रायानो हाजोआ लामाफ्रा बिराद माने गारि सालायनोबो माने स्कुटिया दावखोनो हाया जालायो आरोना जों नायलांबाय थादो जों दा जरनायाव थांगोन आरोना जरना बिराद माने दै गोलैयो गोजौनिफ्राय जों सानै फैदों लोगो नोंथांमोना नायनो हागोन नायलांबाय थादो देखायलांबाय थानोसै जों ना लोगोफोर फैयै मोनफैबाय नै दुवां ब्रिज लोगोफोर नैबे गेट इटाजों अन्थाइजों दानाय जोबोद समायना लोगोफोर आरो नायनो सोरगिदिं माने गोजौ हाजो थिखिनि नैबे बरलि जिया बरलि जोबोद समायना लोगोफोर लामाफ्राबो समायनाथार लोगोफोर नै औवा मा औवामोनलाय इयो समायनाथार लोगोफोर गांसो दुब्रि गांसो समायना हाग्राथार नै मा हाग्राथाय दुब्रि औवा आंबोथ' गाखोनो लुबैदों लोगोफोर आथिंसो बायगोन नामाथाय नायनो होनबाबो गोलैगोनलै गाखोना आयु फाग्लासोलै मानसियानो अबाव गाखोलांनो नाय आयु जि मोजां दै बारजों दै मा हाग्रायानो गुखागोनलै ओंखारदो लोगोफोरजों फैबाय माने बिराद गोजानाव सफैबाय आरोना बेवहाय मोनसे सिनारि बिराद मोजां लोगोफोर नाय बिराद खाथ्रालै गोथौथार आरोना नै एकदम गिख्रंथार बारजोंसै गोलैगोन गोलैगोन नाय लोगोफोर समायनाथार आरोना इनि भिउआ नायलांबाय थाल' नोंसोर लोगोफोर नाय बिराद गोथौ एकदमबारे दाबुंखा नाय रोमै भरलि आरोना एसेल' नुहुरदों गोजौ हाजो दं जों दा माबा जरनाखौ देखायहैनोसै नायलांबाय थादोल' नोंसोरो नै लोगोफोर जरना सफैबाय जों बेयाव दुगैनोबो हायो बेरायफै लोगोफोर माब्लाबा अरुणाचलाव बेयाव जिरायनोबो हायो अन्थाइ दं मानसिफोर बिराद दं नै लोगोफोरना दुगैगासिनो नै लोगोफोर फुरा गोजौनिफ्राय दै गोलैयो नै ओरैबायदि समायना मानसिफ्रा दुगैलागासिनो एकदमबारे लोगोफोर जोबोद माने मानसिफोर दुगैदों गथ'फोर सिख्लाफोर दुगैदों आरोना बेवहाय जोबोद माने मानसिफ्रा दुगैनो फैयो बिराद माने दामि मानसिफ्राबो फैयो दुगैनो थान्दा नालाय गरमाव माने आसामनिफ्रायबो गोबां थांनानै बेवहाय रेस्ट खालामहैयो माने थान्दा आराम जिरायहैयो आरोखि लोगोफोर नाय जोबोद समायना जायगाया ओरैबायदि थान्दा माने बिराद मानसिबो दङ नै नाय दुगैगासिनो नै नोगोद दुगैयो माने दुगैनो मानसि फैयो समायनाथार नालाय जायगाया अखा हानाय बायदिसो जाबाय थायो नाय बिराद मानसिबो दं नाय आरो जों बेलेगाव थांबावनो नागिरदों नायलांबाय थादो नोंथांमोना ओरैबायदि समायना नाय लोगोफोर नाय जरनाखौ ओरैबायदि समायना माने जों बेलेग जरना मोनसेयाव फैलायबाय नैबे बरलि बारनानै आरोना नैबे लामा बारनानै बे बेलेगलाय नैबे लामा बारनानै बे बरलिखौ बारनो हाया दा जों नाय बिनि जरनाया बेलेग आरो नोंथांमोननो देखायनो नाजाबावगोन जों थांगासिनो गुबुन दाबसे जरनायाव
नै लोगोफोरजों दा बेलेग जायगायाव थांनो नागिरगासिनो ओरैबायदि खाथ्रा जायगा नै गिलु बालुनो बिराद मानसिफोर थाङो बेवहाय जोंबो ओंखारलांगासिनो आरोखि नै सिख्लाफोर बिराद थांगासिनो थ'ब्राथ' लागासिनो भिडिअ नायलांदो देखायलांबाय थानि नै नाय लामाया बिराद खाथ्राथार होद बिराद बोरैबा गोलैबा मा जानांगौ जाखो आयौ दुगैलागासिनो माथो मानसिफोरा Hei, beau mat hamun ubra. Hoi, tamu tu. Iman man stane upala. Nai dugi lagasini gotofra jauh-jauhtar. Birat moजां. Nayan खाथिबा खोमा खालायबाय हा नायां खाथिबा खोमा हाला बे दुगैबाय थानायाव ना थायो बेदर संजागासिनो मालाय नुबाय दा जायगाखौ बै अन्थाइखौ होनदां बे अन्थाइखौ अन्थाइआ गिदिर हगार लामाफ्रा नुबाय दा जायगाया माबायदि प्लेस जायगा थायो नोंसोर सिगां लोगोफोर लहानि दालां बियो जोबोद समायनाथार सासे पागला सिस्टेमसो माने एकदम मा बुंनो आरो लहानि दालाङाव गाखोबाय नै होद गोलैगोन ओंखार नै लोगोफोर लहानि दालां बिराद समायना आरोना ओरैबो दैखौ देखायहरनो आं नोंसोरनो बिराद दै जरना नै लोगोना दैया थांनांला ओइथिंबो नाय लोगोफोर गोबाव फै थांनोसै जों दा नै बिराद मानसि जायो माने लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेयावनोसै लोगोफोर जों दा बेरायनो माने बिराद गोजानाव सफैबाय दा थांफिननायसै जों मा खालामबावनो नै हाजो हाला जेरैबो एकदमबारे ना अरुणाचलाव बाय लोगोफोर